नोंथांमोना नैबे बेंटल प्राइमारि बिपिएफनि मावखुलियाव इउपिपिएल नागारना बिपिएफ हान्जायाव फैबाय मा जाहोननि थाखाय फैनो गोनां जादों? थांखांनाय दिनाव जों बिपिएफआनोमोन नाथाय 17 जन एमसिएलए देरहासेयावबो जोङो सार हाग्रामा महिलारिया सरकार दानो हायैलाय जों बुजिबाय जे जों सानबाय जे जों माबा मोनसे उपाय जानांगौबा जों सरकारजों थाफानानै खामानि मावाबा जों जेबो जोंनि साननायाखौ सुबिदा जों खालामनो हानाय नङा साननायाखौ साक्सेस जानो हानाय नङा होननानै थांखांनाय दिनफ्राव जों बिपिएफखौ नागारनानै सरकारजों इउपिपिएलआव जोङो जगदान जादोंमोन। जगदान जाखांनायनि उनाव जोङो फैबाय नाथाय बिसोरो इउपिपिएलआ जइन लानोल' गोरों नाथाय गावसिनि मानसि होनानैल' इउपिपिएलआ सेहेराखौ देखायनो हायो नाथाय जों बिपिएफनि थांनाय मानसिफोरखौ बिसोरो गाहाय लेभेलनि मानसिफ्रा जोंखौ फात्ता होआ। बेखायनो जों बुजिबाय थाबाय फैबाय थानाय समाव जोङो सार बिपिएफ एबा हाग्रामा महिलारि नङाबा जोंनि साननाय हनाय जेबो जों गासैखौबो साननायफ्राखौ जों जाफुंहोनो हानाय नङा होननाय साननानैनो फैबाय थानाय समाव जों बिपिएफआवनो जों जइन जाफिनबाय। आङो 13 नं समस्तिनि ट्राइबेल खथानि जों सार सावरायग्रा एबा सायखंजोंनो थाफानानै खामानि मावदोंमोन। टप लिस्ट खामानियाव जों बिथांजोंनो मावफादोंमोन। दायो जों बुजिनो हाबाय साननो हाबाय 13 नं समस्तिया ओरैनो बिपिएफआनो उइनार जाखानायखा ओरैब्लाबो जोंनि बिपिएफआ मालाबाबो गावाखै इउपिपिएलनि भटारफ्रासो गावजोबनायलाय जों बेयाव साननो हाबाय नुनो हाबाय मोनथिनो हाबाय जों बिथांजों थाफानानै जोंहा जेबो जानाय नंला। फैबाय थानाय समाव बिपिएफआनो सरकार दागोनखाय हाग्रामा महिलारियानो जोंनि सरकार दागोनखाय जों रुजु रुमु जों सानै हयै जिउयै माहामै मोदोमै जों बिपिएफखौनो हाग्रामा महिलारियाखौ जों सापर्ट होनो होननानै जों दिनै बिपिएफआव जइन जाफिनबाय। जोङो 31 नं सिडली बियाबमाव आरो 13 नं समस्तियाव बिपिएफनिया जोंहा गार्जेन गैया होननानै इउपिपिएलनिया बानसावो नाथाय जोंनि आदा सुद सार दं आरो जोंनि जिसुआ सुमफ्रामारि दं आरो जोंनि सार सुकुर सिं मोसाहारि दङ बिसोरनो जोंनि 13 नं समस्तिनि 31 नं सिडली बियाबनि बिसोरनो जोंनि बिफाखा एबा जोंनि नेतागिरि होमब्ला जोंहा मानि आंखाल जादों नेतानि जोंहा जेबो नेतानि जेबो आंखाल गैया। जोंनि सारमोनानो जोंखौ ओरैनो नांगौखिनियाव सहाय होबोनानै दङ नांगौखिनियाव जोंखौ मदद होबोगासिनो दङ जोंहा जेबो गिनांगौ गैया। 13 नं समस्तियाव ओरैनो बिपिएफआ 100% सरकाराव फैफिनगोन।